रामचरनाबो फुजा होगोन दिनै ना? मानो गामसा गानबोआखै नोङो? गामसा गानबानो जायो। जानोसै मा? हेलो एवरीवन, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। आप सभी को मेरा यूट्यूब चैनल पे स्वागत करता हूँ। लोगोफोर माने दिनै गंगा स्नान फुजा आरोना, बिमा गंगायाव दिनै बोसोरसेनि थाखाय फुजा हैगोन आरो। दिनै गंगा फुजा सब जायगायावनो बिदिनो खायफा मानियो आरो ओमफ्राय खायफा मानिया। ओमफ्राय जोंना मानियो नालाय गंगा फुजाखौ दा दैमायाव दुगैहैगोन। खाथियावथ' दैमा गिदिर गैया, बिदिनो मोनसे जाम्फै दं आरो। ओमफ्राय बेहाय जोङो दुगैहैगोन, ओमफ्राय फुजाबो होगोन। दिनै गंगा स्नान फुजानि बिबार बायदिसिना बावगोन आरोना, प्रसाद इरि। दा गासिबो फैदों जा फेमिलि, ओमफ्राय मादैमोना फैदों न' खाथिनि। ओइ नै थांग्रोगासिनो। ओमफ्राय आफामोना बिसोरो माबा बानायहैदों, नाव बायदिसिना माबा माबि बानायनांगौ नामाथाय, बानायदोंना बानायाखैबा बिदि। दा नुगोन आरोना नोंथांमोना बोरै होयो फुजाखौ। ओमफ्राय दुब्लियाथ' जोंना नै बिराद सान्दुं गोसा। ओमफ्राय हालेवखांजोब्बाय दुब्लिखौ, आलि दाननांगौ दङ, खोथिया जाथ'वाखै नालाय। दोस्तों, आज हम गंगा स्नान पूजा देने के लिए नदी पर आया है। तो इस पूजे को सभी जगह पर मानते हैं। दासो खालामगासिनो। मोजाङानो गैया, बालायानो फुजा। बेयाव दंसोगारोमोन बाला। दङ बाला सिगाङो साजायगासिनो आरो। गेसेंनो रामचरनाबो फुजा होगोन दिनै ना? मानो गामसा गानबोआखै नोङो? गामसा गानबानो जायो। मानो गामसा गानाखै? ए दायो रेडि जाजोब्बाय नै, लिंग बानायबाय। ओमफ्राय नै माने बिमा गंगायाव भासान हरगोन आरो, नाव बानायदों, नावखा। ओमफ्राय नै प्रसादबो होदों बेहाय, गय जरा फाथै जरा, ओमफ्राय बायदिसिना दं आरोना, आफेल आंगुर थालिर, ओमफ्राय जेवारि बाथि, आलारि बाथि, ओमफ्राय नै बिबारफोर। माने बोसोराव खनसे जायो आरो बे गंगा स्नान फुजाया। माने दैखौ जोङो नांगौ जाथार नालाय, सोरबा सोरबा दैयाव खिला हासुला खालामो। दा बेफोरनिफ्राय एसे रैखा मोननो थाखाय माने बिमा गंगाखौ जोङो मान बावो आरो। नैबेलाय बेहायबो प्रसाद होदों, बे जाहैबाय आफा शिबनि लिंग। ओमफ्राय बेहायबो होदों। ओमफ्राय बैखौ नावखानिखौ माने दैयाव भासान हरगोन आरो, दिनै गंगा स्नान फुजा नालाय। जानोसै मा? Mama. Om sansi ne?
दे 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 जागोन दे ए रांखिनि बैयाव दोननो जाबायना बेखौनो उल्था दोनबाय बक्स दोननांगौमोन मामा नोङो एसे थांदो जा दुगैनो मोनस्लाब तनिष्का अम सानबाय ए फोथा लाबाय माथो अम साननायनि ने जाखांखांबाय दै अनि सानफ्राव अम साननायनि फोथा